गबिन्द साराथ' बिथाङाथ' जोङो नुदोंबो आरो खोनादोंबो बिथाङा हिनजावबो गदाय गोसो थोयो। बे एदेनबारिनि आं गामिखौनो खारिस्राबाय आलमामोन बिथाङा सासे गरिब मानसि नेहात गरिब आंजोंबो लोगोमोन बियो बै समायाव। दाथ' जोंखौ खाथिरखौनो खामला बिथाङा लाख करोड़नि मानसि जाबाय। बिथाङाथ' जेबो गैयामोन बिहाथ' न' गांसेल'सो दोङोमोन बेखौ मैगंसो फानना जायोमोन बेखौथ' बयबो मिथियो। दायो बियो माबोरै इसां करोड़ मालिकनि मानसि जानो हाखो? हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायना लाबावबाय। रायजो राजाफ्राथ' टाइटेल थाम्बनेल बा ससे इन्ट्र भिडिअ नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ। जोंहा बिटिआर नि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारखौ जोंनिनो सासे बर' हारिनि आइजो सासे बा आब'आ ओरैबायदि जावदोंना रायजो राजाफ्राथ' टाइटेल थाम्बनेल बा ससे इन्ट्र भिडिअ नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ। आंनि बुंनांगौआ बेसो ना रायजो राजाफोर बा लोगोफोर सासे डिपुटि चिफ जालायनानै बिटिआर नि सासे लेङाइ बेंगिरि जालायनानै बिथाङा बेबायदि हिनजाव गदाय गोसो थोयो बा हिनजाव गदाय मोजां मोनो बेबायदि बाथ्राखौ खोनानानै एसे गाज्रि मोनो आरोना रायजो राजाफोर। मानो होनना बुङोब्ला जोंबो एसे दुखु मोनो बा लाजिनाय मोनो। मानो होनना बुङोब्ला डिपुटि चिफ जालायनानै जुदि बेबायदि सोरबा हिनजावखौ मोजां मोननानै गोसो थोनानै एसेबां रां रुपा हरनानै क्ररपति बानायलायनाय होनना बुङोब्ला बा खोनायोबा एसेबाबो गाज्रि मोनो ना रायजो राजाफोर। जोंथ' मा बुंनो ना जों बुङोब्लाबो बा बांद्राय बुङोबाबो गाज्रि मोनो बेनि थाखायनो आं बारा बुंनो गोसो गैया। बेनि थाखायनो रायजो राजाफोरनो ससे इन्ट्र भिडिअखौ देखायनो हाबाय रायजो राजाफोर। आरो रायजो राजाफोर दिनैनि आपडेटआ जेबो गैयामोन नालाय ना बे भिडिअखौ जाहाथे मैयानो नुदोंमोन आं अब्लाबो आं मैया सम जायैनि थाखाय बा सम मोनैनि थाखाय बे भिडिअखौ आपल'ड होनो मोनदिया रायजो राजाफोर जाहाथे गाज्रि मोननो नाङा। आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना होबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय जेसेबां हायो। लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला अन्नानै धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आरो लोगोसेनो नोंथाङा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खिथाहर दे लोगोफोर जाहाथे कमेन्ट खालामनो बावनाङा। मानो होनना बुङोब्ला जों भिडिअ बानायनायाव गोबां खस्थ' जायो बा समबो मोना जायो दखानाव थानानै। बिनि थाखायनो गोबावनि समजों मोनसे मोननै भिडिअ होब्लाबो जाहाथे रायजो राजाफ्रा बेखौ अनसायगोन बा नायगोन बा आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन आंनिफ्राय बेखिनिखौनो आसा थाबाय। लोगोसेनो बारा गोबाव खालामनो सानला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।